जों दिनै जायगायाव साख्लायनो थाङै दङ दाख्लै बिसिनि दिनै फुटबल थोंग्रों बागै कायसा कक्तमा काहाम फाइनाय तालनि बिसिं पहिला सप्ताहनि बिसिंगो कायसा दिनै Ttaadc सुपार लीग चेंगिरि जगनाय अ सुपार लीग चिनी ADC आमचेनी जत फुटबल हामजगी तंगनाय एबा थंगै तंगनाय चिनी यूथ संगनि बागै कायसा सेब्रिजागि तंगो ताई अमचिनी बुबाग्रानी नायकल फांते चिनी ऑनरेबल CM नि तिदिल मुंबाई चिनी अ यूथ रंगनि बागै स्पेशली चिनी अ सुपार लीग चेंगना थांगै तंगो आबन बागै चिनी जे फुटबल थंगै तंगनाय चिनी थंगkwrwng रंगनो नरक तियार अंगदी तै चिनी अ जागवा टोटल डिस्ट्रिक्ट वाइज जों टीम सनाबै टोटल चिनी और 10 टीम तंगनाय जत टीमो 20 जना प्लेयर्स संगनाय अब चिनी डिस्ट्रिक्ट वाइज जेफ्रो प्लेयर चूज खाइनाय आप्रो ब्रग चिनी कायसा कमिटी सामजा तनाय मैनेजमेंट कमिटी आरो बिसिं चिनी जे स्पोर्ट्स नि एक्सपर्ट रक फाइनाय फाथार हानि बरक थांगै प्लेयर सेलेक्ट लायनाय आ 20 जनानि बिसिंगो जे 16 जना तंगनाय आबंगे आ जागानि चिनी जमा खय डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो ना बरक बनि परमानेंट एड्रेस जों नांनाय ताई सिपाही जलांग थं गुमोतिंग थं जत डिस्ट्रिक्ट नि न जानी एरिया वो परमानेंट एड्रेस नानी नांनाय ते खरक बरि हांगे बरक हायर नाहानायनि कायसा ऑप्शन तंगो जेकुनो जागानि फन बरक ते 4 जन के बरक नाहि माननाय ते चिनी अ फाइनल जे खप्लाइंग नाय बरन बागै 5 लाख फर्स्ट प्राइज तंगनाय ते रानर रनि बागै हेंके 3 lakhs तंगनाय ते सेमीफाइनल जे जरा सगैनाय एबा हारिनाय बंग बांगे 1 लाख तंगनाय बेस्ट स्कोरर नि बागै 50,000 बेस्ट गोलकीपर नि बागै 50,000 तंगनाय ते ओमा हाकेन जे थंगै तंगनाय चिनी जत प्लेयर्स दङ बरो ऑनरियम मंथली 8,000 खाइ बरो मानि थांनाय बरो कंटिन्यूअसली बरो 3 months थांनाय औ खेला और 3 months बरो प्रति मास बरो 8,000 के प्लेयर्स मानि थांनाय अब के जत ADC एरिया नि बहुत चिनी जत ADC एरिया वो जे तंगनाय बरो ओवर पार्टिसिपेट खाइनाय ताई जे डिस्ट्रिक्ट वाइज टीम सामने मानी आबं के बरक जान डिस्ट्रिक्ट आ टीम थंगनाय आ डिस्ट्रिक्ट टीम थंगनान बागै बंगनि वैलिड डॉक्यूमेंट्स प्रूफ नि बागै बरक रिनाय मारिनाय गाबो 28 नि बिसिंग न बरंनि आ सेलेक्ट बो पाइनाय अ मंथ नि आबो चिनी जे जत जुनाले जे ड्यू थ्रुतै एबा चिनी आरनि ऑनरेबल चेयरमैन JDC नि बंगनि लीडरशिप एकला आरो टीम कायसा मैनेजमेंट कमिटी खलाइजगनाय आरो जेबो सिलेक्शन नंग आजागो चिनी मेडिकल टीम तंगनाय बनि फिटनेस चेक खायाखै बंगनि सिलेक्ट नाय तै आजागो थंगपुरव जेकुनो चिनी प्लेयर्स ऑफ बंगनि इंजर्ड खा आन बागैबो इंश्योरेंस तंगनाय मैक्सिमम बरक 2 लाख बरक इंश्योरेंस माननाय आबन बागै बंगनि वैलिड डॉक्यूमेंट्स अकाउंट चेक खायाखै बंगनि सिलेक्ट नाय तै आजागो थंगपुरव जेकुनो चिनी प्लेयर्स ऑफ बंगनि इंजर्ड खा आन बागैबो इंश्योरेंस तंगनाय मैक्सिमम बरक 2 लाख बरक इंश्योरेंस माननाय आबन बागै बंगनि वैलिड डॉक्यूमेंट्स अकाउंट आधार कार्ड बंगनि परमानेंट एड्रेस नि प्रूफ अमर खलायो जानी जे डिस्ट्रिक्ट बन डॉक्यूमेंट सबमिट माखलायनाय कोनो वॉइस लेवल ना एज बार क्रै खेला चेंगनाय नवेम्बर नि फर्स्ट वीक नि सिमिव जों डेट फिक्स खालायाखै जों तेसे हायनो हाय जों ऑफिशियली अनाउंस खारिफिनाय तब जों नवेम्बर नि फर्स्ट वीक नि बिसिंग जों चेंनाय मैक्सिमम कयटा टीम मुंनि मान मैक्सिमम जों 10 टीम
Abang মানে অলরেডি जों टीम 10टा टीम फिक्स खायखा आजागाव जों टीमनि बुंमो फारबाय क्या अब नरनि मेडियान थ्रुदैनो जों आबावबो जों हाय खेलाय रिजांनाय सुपार लीग नाय चिनि नाहारमु दमन तंनाय जे चिनि आम जायो चिनि ताबुक कामि कामि आमसि गुरि नायखां गे जों गोबां मा चिनि यूट्यूब आव नुगो जे ड्राग्स बाय बर कुबुलै गोबां मा काहाम काहाम परिजाक चिनि सिक्ला रक kaham kaham स्कुल पढ्दै चिनि सराय रक कामि आम जायो ड्राग्स बाय कुबुलै गोबां मा देराय तमन नुगजागो गा जों जेफ्रु कायसा थमुगो कम्पिटिशन खालायो जों बरन तिखलाय मानाय आफुर बंनि साग बो काहाम तंनाय खा काहाम तंनाय लाम काहाम सगैनि बर बंनि सागनि केरियार नि बागै बर वान सुगि माने जरा माननाय फिटनेस तंनाय आम जायबो काहाम तंनाय एरिया डेभलप नाय अमायके जों तिरक जों खेलानि बिसंतिबो चिनि यूथ संनो बुंनो जागरूक खालायो बंनि केरियार सामनानि बागै जों कायसा लामा स्नाबिमान चिनि सेमिफाइनल्स में खुमुलुं स्टेडियाम थुनाय आबोनि सिगांगे जों जान डिस्ट्रिक्टआव जों मार्च चूज खालायनाय बो मार्टो बो एरिया बो टीम नंगे जों आरो मुथुंगि मान आबो जों फ्लोर चार्ट खायाखै जों ऑफिशियली नंग थ्रुदिनो जों आबनो एनाउंस खालायनाय प्लेयर रंगे मिनिमम एज नो बार सरकेस ने एबो रूल रेगुलेशन बो बाहाय रूल्स रेगुलेशन का जों गाइडलाइन कैसे नाम दंगो अब जों ऑफिशियली जो जान इंस्ट्रक्शन होनाय आ गाइडलाइन तंनाय बिचिनि बिनि इंश्योरेंस बागै बहुत टाम डॉक्यूमेंट सबमिट खालामनाय दा बिनि ऑनरियम हाबनानैबो जों ऑफिशियली बिनि मंथली ऑनरियम हाबथानाय आबन बाय बिनि बैंक अकाउंट रक बिनि आधार कार्ड प्रूफ रक आजागो बो सबमिट माखानाय कहते बिनि खेलारगो जे रूल्स एंड रेगुलेशंस जामन बो डिसिप्लिन फॉलो खालिया आंगाय आ डिसिप्लिन फॉलो खायंगे बो ताम पनिशमेंट दं अब गोबां मा डिटेल्स आजागोनो जों इंस्ट्रक्शन जे कायसा लिस्ट नामे आको जों अब ऑफिशियली जों अब चिनि मीडिया रंग थ्रुदैनो जों आबनो आवे खालायनाय सर सेमीफाइनल सिमते खुमुलुं स्टेडियाम सेमीफाइनल्स में खुमुलुं बट चेंगमानि हिंगे जों खुमुलुं चेंगनाय इनॉग्रेशन हिंगे और खाली के सेमीफाइनल सिम तो और देश बार के खेला के माने जो तो डिस्ट्रिक्ट न थुंगामा डिस्ट्रिक्ट जेबरो सेमीफाइनल फाइनल संगाय जान डिस्ट्रिक्टआव जों चूज खायनाय माट बो जागाव माट काहाम तंकुक आ जागा जों चूज खायो बो टीम मथुनाय आबो सेटअप फ्लोर चार्ट खायाखै जों ऑफिशियली आमनो जों अनाउंस खालायनाय স্যার এই টুর্নামেন্টের উদ্দেশ্যটা কি এই টুর্নামেন্টের উদ্দেশ্য হলো আমাদের যুবকদেরকে জাগরুক করার জন্য যারা এখন আমরা অনেকে দেখতে পাই যে গ্রামে গঞ্জে আমরা গেলে আমাদের ইউথরা ড্রাগসে কবলিত হয়ে এখন প্রবলেম হচ্ছে আমাদের গ্রামে তো এটাকে আমরা ইউথকে জাগরুক করার জন্য এটা আমাদের উদ্দেশ্য অবতো যত নট টাউনার হ্যান্ডিক্যাপ রংनि बागै অফ ফেसिलिटी হ্যান্ডিক্যাপ রংनि बागै কোনো इनिशिएटिभ ना जाथाव हेन्डिक्राफ्टनि बागै त जों इनिशिएटिभ ना दङ जों दा थोंनाय दङ जों नानाय तांगे जत जय थानाय जराबो जों हेन्डिक्राफ्ट खरसा थोंना फायमानि मानदायनि जराइबो दुबाइयाव थोंना थांका जों मनो स्पन्सरबो खालायका बट अमा जों माने प्लेयर्स मेक जदि हेन्डिक्राफ्ट टीम्स नामि जों मथोनानि मतो बट फाइका हंगे जदि बहुत गोरोङैनो दङ जों अलवेज जों एडीसी लगी दङ चिनी एडीसी जों अलवेज लगी दङ जे अमा काम प्लेयर्स जों जों बन कुजु सामनान बगे थाने जर खरसा बरक ब फातराव थोंनान बगे जों स्पन्सर सानफाइका खरसा मानदायनि जराय बनो जों स्पन्सर खायगा बायरेबो मथना रहगास सताको दे अमा के थुंगरुं बा थुंमान बिसिंते गोरोंना ताइसा फाता फास्टराव जे हाफां बिसिंते रह अमा जों जाबो अ प्लेयर्स बिसिंगो गोरोंनि बिसिं गोरोंखौ गंखा और